थारैनो आं दिनै गावनो लिरनाय गोसोआ बोराया जा फंबाय बिरफुं बिथाङा प्रडिउस खालामदों दिनै अफिसियेलि ट्रेलारखौ हगारनाय जाबाय गावनि आखाइजों लिरनाय फिल्मखौ ट्रेलारखौ गावनि आखाइजों बेखेवनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय फैनाय आलासि बिथांमोननि हेफाजाब मददखौ मोननानै आं जोबोद मोजां मोनदों आं आसा खालामदों बे फिल्मा रायजोफोरनि गोसोआव माबा मोनसे सोलायनाय लाबोगोन बेखायनो आं आसा खालामगोन साफ्रोमबो एसे सम दिहुननानै 3 घन्टाखौ बाहायनानै बे फिल्मखौ जुदि नायोब्ला जानो हागौ साफा सानैनि गोसोआव माबा मोनसे सोलायनाय फैनो हागौ बेखायनो आं खावलायगोन रायजोफोरा एसे सम दिहुननानै नायथों माखौ बेस खालामनानै बेवहाय समाजाव सोलिफुनाय देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै गावसिनि थांखिनिफ्राय दोरोदनानै जौ जुवा थांखु लोगोसेनो गारि साफ्रेनाय समाजनि बेरेखा खामानि मावनाय बेफोरखौ जों गोबां नुदों बेखायनो जों बिनिफ्राय माबोरै आनज्रायना थानांगोन आनज्रायना थायोब्ला गावनि थांखि माबोरै मोनफुंगोन बेखौ नोजोर बोनानै बेखौ लानाय जादों लोगोसेनो दिनैनि दिनाव जों नुनो मोनदों गावनि गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ मोनफुंनो थाखाय गावनि सनानि संसार गावनि थाखानाय बिसि फिसा बेफोरखौ गारनानै गुबुननो अननाय होनानै गुबुन हौवानि अननाय गुबुन हिनजावनि अननाय बेफोरखौ लानो थांनायाव दिनै जोङो गावनि सनानि संसारा सिलिंखार जाबाय दं दा बेफोरनिफ्राय माबोरै जों सांग्रां जानांगोन बेखौ बेयाव नोजोर होनाय जादों लोगोसेनो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय दिनै साख्रिआवलाफोर दिनै गभर्नमेन्टनि जायफोर MLA MP बिथांमोना बोसोरबा साख्रि मावनानैनो फुल पेन्सन मोननाय जायो नाथाय जायफोर साख्रिआवला 30-60 बोसोर खामानि मावनानैबो बिथांमोना NPS लानो गोनां जायो दा बेफोरखौबो बे फिल्मनि गेजेरजोंनो माबा मोनसे जों सोलायनाय होनो हागोन नामा गभर्नमेन्टखौ बे नोजोर लानानै बेखौ बेयाव लाबोनाय जादों आচ্ছা गुबै खै मिनिटनि जागोन बेसेबां घन्टानि जागोन नैबे फिल्मा 2 घन्टा 43 मिनिट अफिसियेलि दिनै ट्रेलारखौ बेखेवबाय रायजोआ माब्लासिम आबुं हरगोन बेखौ सेप्तेम्बरनि 1 खालाराव हगारनाय जागोन होननानै साननाय जादों आচ্ছা गुबैयै सिनेमा हल बर'नि नैबे उदालगुरि जिल्लायावबो जोङो टंला होनोब्ला नुनो मोनो नाथाय नैबे उदालगुरि नोगोराव बा सहरावनो गैया बेनि बेलायाव मा बुंगोन नोंथाङा बेखिनिखौथ' आङो दा टेकनिकेल बिखौ आं जेबो बुंनो हाला जाहैबाय दा जेनेबा मोनबा डिस्ट्रिक्टआव गंबाल' होनाय जादों दा बेवहाय सोरबा मोनबोग्रोखो दा जेनेबा जोंनि जायगायाथ' गोबां जायगा दं दा मोनफ्रोमबो सिटियाव बा मोनफ्रोमबो नोगोराव जों होनो हानायाथ' सम्भब नङा बेखायनो आं आसा खालामगोन बा गभर्नमेन्टआबो जोङो दाख्लै जाय फार्स्ट बेखेवनाय बेवहाय जा सिबा बुंदों थारैनो जिखिनि हल लुबाय दङ बियो थारनानै थोजासे नङानो आरो थारमाने सिट केपासिटियाबो जोबोद खम जादों बेखायनो बिथाङा दिनै हमदां हानानै बिनिख्रुइ साबसिन लुनो थाखाय बिथाङा बुंदों बेखायनो आं आसा खालामदों जेनेबा टंलायाव लुदों उदालगुरियाव लुदों जों बेफोरखौ जेबो सानथ'वालासिनो जेब्ला जों फुल फ्लेजेड सिनेमा हल मोनगोन अब्ला जानो हागौ जोङो मोनफ्रोमबो जिल्लायावनो मोननो हागोन बेखौ जों आसा खालामनो हायो जिहेतु नांगौ बायदि थोजासे सिनेमा हल गैया रायजोनिसिम नुहरनायनि सुबिदाया माबायदि जागोन माबायदि रोखोमनि नोंथांमोना बेखौ रायजोनिसिम सौहैहोनायनि सुबिदाखौ खालामनो सानो दा जोङो जोबोद दुखुयै बुंनो गोनां जागोन प्रडिउसारफोरा जोबोद फैसा खरस खालामनानै सिनेमा दिहुनो आर्टिस्टफोरा जोबोद खस्थ' खालामनानै सिनेमा रल खालामो गावनि न'खर गावनि संसार बिसि फिसाय गावनि मान सन्मान गासिखौबो गारनानै दा जों नुबाय बर'फ्रा सिनेमा दिहुननायनि उनावबो बुहुमावनो ओरैबायदि जाथि गैया हारि गैया दिनै बर'फ्रा गावनि सिनेमा एसेबां खस्थ' खालामनानै दिहुननाय एसेबां फैसा खरस खालामनानै दिहुननाय बे सिनेमाखौ दुब्लिबारि नाराबारि बहाबा ट्रिपाल सोंनानै एसेबां गोजां बोथोराव खुदियाफोरखौ बानानै नायनो गोनां जायो बेयो जोबोद दुखुनांथाव बेखायनो दिनैनि दिनाव जोङो समाजा गोबां जौगाबाय हारिया गोबां जौगाबाय नाथाय बे मोनसेखौ जोङो दासिमबो सोलायहोनो हायाखै बेखायनो जों सिगांनिफ्रायनो बुंबाय दङ जोंनो थोजासे हल नांगौ जायनि थाखाय जोङो नाराबारि दुब्लिबारि बेयाव नायनो गोनां जादों बेयो जोंनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा बेखायनो आसा खालामगोन फैगौ समफोराव
बिनि जेंनाया जोबनानै थांगोन। जिहेतु बे फिल्मनि गेजेरजों रायजोनिसिम मोजां मोनसे मेसेज होनानै रायजोखौ मा खावलायगोन? आं खावलायगोन, आं गोबां सिगांनिफ्रायनो बुंबोबाय दङ, बे फिल्मनि गेजेरजों समाजखौ माबा मोनसे फोसाबनो हागोनखौ आं मिजिं खालामदों। बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोना साफ्रोमबो एसे सम दिहुनलायनानै नायनो खस्थ' खालामथों, बेखौनो आं खावलायगोन।